BTR Boro Peace Agreement. बेफोरबो बर'फोरनि गेजेराव बयनिख्रुइबो साबसिन हामसिन गोरोंसिन आंनिख्रुइ मेलेमजिबिसिन रावबो बर'फोरनि गेजेराव गैया होननानै एनडिबिफोरनि जानो गोनां खालामनो गोनां जा एकर्ड बेखौहाय बारस'नानै बिथाङा बे जा एग्रिमेन्ट बेखौहाय नस्थ' खालामदों बियो। खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थारफि थांखिब्ल इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो बेलासि समनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। दिनै आं फुंबिलि समावहाय नोंसोरनो भिडिअ लाबोनानै होफैनो हायाखै समनि आंखालावहाय। स' दिनैनि समावहाय जोङो सावरायलायगोन रायजोफोर मैयानि जे बिटिसि एकर्ड 24थि बिटिसि एकर्डखौ लानानै जोङो फंनैसो बाथ्रा बुंगोन। नैथियावहाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सायावनो जोङो सावरायगोन। जोबनायाव जोङो सासे एनडिएफबिनि बाथ्राखौ लानानै जोङो बाथ्रा सावरायगोन। बे समाव रायजो राजा नोंथांमोना खोनासंनानै लाब्लानो जाबाय बिपिएफनि सीएमआ मैयानि समावहाय मा बुंनायमोन। আৰু আপোনালোকে আজি দেখিছে আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া আহিছে, এনে নাহে হাত খালি নাহে, কিবা একটা দি যাব জানে, এনে নাহে আহা মানে কিবা একটা দি যাব। আমি জানো, আমি খোৱা নাই, নিশ্চয় ছাৰে কিবা একটা কৈ যাব, হয় না নহয়? এনেতো নাহে, কিবা একটা খব ভাল। सोरबा सासे गिदिर मानसि फैयोब्ला साननानै लाखा माबा मोनसे मोजां खबर होलांगोन, माबा मोनसे होखागोनखा। बे बाथ्राखौहाय बिपिएफनि सीएमआ बुंबाय थानाय जोङो खोनानो मोनदों। नाथाय आं सानदों मैयानि समावहाय बिपिएफ पार्टिया इलेक्शन केम्पिंआवहाय जेब्लानाखि समायखिरा लादों बे खामानिखौहाय मावफुंजोबनो हायाखिसै। बे समावहाय रायजो राजा नोंथांमोन मैयानि समाव बिपिएफनि सीएमआ जेरैबायदि खोथा बुंदों आरो सानदों बेबायदिनो आसामनि चिफ मिनिस्टाराबो खोथा होदों। नोंथांमोना खोनासं। বড়োলেণ্ড টেৰিটৰিয়েল কাউন্সিলক আমি টকা দিম চেন্নাইত যাতে এটা বড়োলেণ্ড গেষ্ট হাউচ নিৰ্মাণ কৰিব পাৰে। ভাল হ'ব নে বেয়া হ'ব? পাক্কা ভাল হ'ব? ঠিক আছে, তেতিয়ালে মই কি কলো? ৰাস্তা বনাবৰ কাৰণে, দলং বনাবৰ কাৰণে কিমান টকা দিম? কিমান টকা দিম? 1000 কোটি টকা। কিন্তু মোৰো লিষ্ট থাকিব লাগিব, ঠিক আছে? দ্বিতীয়তে বড়োলেণ্ডৰ 15,000 ল'ৰা ছোৱালীক আমি 2 লাখ টকা কৈ দিম। এইটো লিষ্টত মোৰ নাথাকিলেও কথা নাই, খালি বড়োলেণ্ডৰ যুৱক যুৱতী থাকিলে হ'ব। তৃতীয়তে আৰু কি কলো যে বাগৰুম্বাক এইবাৰ আমি দিল্লীলৈকে লৈ যাম, পাক্কা? আৰু লাষ্টত আমি কি কলো যে চেন্নাইত কলিকতাত বিটিসি গেষ্ট হাউচ আছে, দিল্লীত বিটিসি গেষ্ট হাউচ আছে, এইবাৰ চেন্নাইত আমি বিটিসি গেষ্ট হাউচ নিৰ্মাণ কৰিম। হ'ব? সব ঠিক আছে? মই ঠিক কৈছো নে নাই? ঠিক আছে, এতিয়া সকলোৱে মোৰ লগত কব, ভাৰত মাতা কে, ভাৰত মাতা কে। বহুত বহুত ধন্যবাদ, সকলো ভালে থাকক। মোৰ লগত আৰু এবাৰ কব, বিটিসি জিন্দাবাদ, বিটিসি জিন্দাবাদ, হাগ্রামা মহিলারি জিন্দাবাদ। বহুত বহুত ধন্যবাদ। জয়। रायजोफोर बे बाथ्रानि बेलायावहाय आं नैबेखौनो खोथा बुंनो सानदों नोंसोरनि सिगाङावहाय। हाग्रामा महिलारिखौहाय आसामनि चिफ मिनिस्टारा मोजाङै मिथिखायो जे बियो थाखा नुब्लानो फाग्ला जायो होननानैहाय। हा? फैसानि खोथा बुंब्लानो बिनि गोसोआ बायो। दा खोथा बुंनाय लोगो लोगो सिखारहां जेरैहां बहा थागोन बहा मागोन उसाव बादाव जानाय जोङो नुनो मोनदों। नाथाय बाथ्राया बेसो, बर' हारिनि थाखाय माबायदि मोजां खामानि मावनायनि बाथ्रा बुंगोन बेखौसो जोङो आसा खालामनांगौ। दा बिथाङा बुंनानै थांबाय विधानसभा इलेक्शननि थाखाय बिपिएफनि सीएम आरो बर' रायजो राजाफोरखौहाय टफि गानहोनानै थांबाय। नाथाय बाथ्राया जाहैबाय माब्ला होगोन 1000 crore बिपिएफ पार्टिनो आसामनि चिफ मिनिस्टारा? 3 बोसोरनि गेजेराव होनदों, 2.5 बोसोरनि उनाव होयोब्ला बेयो खामानिया जाफुंहैनाय नङा। पलिटिक्सनि खोथा,
BPF-नि CM-आ थागोन ना थाया आरो बै आसामनि चिफ मिनिस्टारा थागोन ना थाया बेवहाय खुनु गोरोन्थि गैया नंगौना नङा दिनै आं बिनिखायनो बेखौ ओरैबायदि सानदों जोंनि BPF-नि मानसि सापर्टार्सफोर नोंथांमोना हयथ' सानदों जानो हागौ BPF पार्टियानो अराय सम थाबाय थागोन नाथाय फारसेथिं जों नायोब्ला माइनरिटि सुबुंफ्रा मा बुंगासिनो दङ नोंथांमोना हयथ' नुखाबाय स' दिनै आरोबाव आं बेखौबो बुंनो सानो जे नैबे सावगारिखौ लानानै आं माखासे बाथ्रा बुंनो सानदों ससियेल मिडिया फेसबुकआवहाय आङो नुनो मोनदों बे सावगारिया भाइरेल जादों आंबो सानदोंमोन मैयानि समाव बागुरुम्बा मोसाखावरिफोरखौहाय मान बावनायजों लोगोसे थाइसे थाइनै अनसुंथाइ होगोन नामा होननानैहाय नाथाय आं नुवाखै ससियेल मिडियाआवहाय आङो लाइभआव भिडिअखौ नायदों थेवबो आङो बागुरुम्बा मोसाखावरिफोरनोहाय अनसुंथाइ होनायखौ आं नुवाखिसै इयुनाव होयो ना मायो बिनि जेबो सिमा गैया आरो खोथाबो जोङो खोनायाखै लोगोसे मैयानि समावहाय मेट्रिक एग्जामनिबो जागायजेननाय रायजोफोर SSLC-नि एग्जामा मैयानिफ्राय जागायबाय जाय लाइमोन सिख्लाफ्रा SSLC एग्जाम होनो गोनां दंमोन बैसोरो हयथ' मैयानि समाव सफैयाखै ना अब्ला आं रायजो राजा नोंथांमोननावहाय कुइसन खालामनो सानो आरो जायफ्रा बागुरुम्बा मोसानायाव बाहागो लाबाय दामग्रा देग्रा मोसाखावरिफोर नोंसोरनाव कुइसन खालामनो सानदों थारैनो नोंथांमोना मैयानि समावहाय बागुरुम्बा मोसानायनि अनसुंथाइ BPF-नि CM-निफ्राय मोनमारदोंना 10,000 रांखौहाय माखासे मानसिफ्रा बुंसोलायदों बागुरुम्बा मोसाखावरिफोरनोहाय 10,000 अनसुंथाइ होदों होननानै नाथाय नोंथांमोना सावगारिखौ नाय बेयाव बेसेखिनिखौल' आङो नुनो मोनदों जा सुइट होदों आरो मा होनो सार्टिफिकेट हयथ' बियो गोसोखां मोनसे मेम'रेन्डाम ना बे फट'आ बेखौल' आं होनाय नुदों आरो रावनिफ्रायबो आङो खोनायाखै अनसुंथाइ होदों होननानैहाय दा बाथ्राया बेसेबां सैथो आं मोनथिला रायजोफोर नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरब्लानो जाबाय होदोंना होआखै जोबनायाव जों सावरायगोन सासे एनडिएफबि बि नायजाब ना थेजाब बाराबो मोनथिया रायजोफोर बिथाङा ओरैबायदि बाख्नायदों BPF पार्टिखौहाय दा बुंसै आरोखि बिटिआर एकर्डआ एकदमबारे जेबो गैया बिथांनि मथेबा बिटिआर एकर्डआनो दावदै गला नाथाय बि नायजाब आदा बिटिआर एकर्डनि गेजेरजों जेलाव थानांनाय साफ्रोमबो एनडिएफबिफ्रा साफानि उनाव साफा साफानि उनाव साफा गदों दिनै नोंथाङा बुंनो सानदों नामा रन्जन दैमारिया जाम्बा प्रमद बर' सारा जुदि नोंसोरखौ थगायदोंब्ला अब्ला जाम्बाया सोर जाखो नोंसोरनो जाम्बा नंगौना नङा माब्रै थगायजाखो अब्ला प्रमद बर' सारजोंहाय जाम्बायासो थगायजायो जाम्बा मानसियासो फिदिंजायो अब्ला नों बुंनो नागिरदों नामा रन्जन दैमारि सारखौहाय जाम्बा जाय रन्जन दैमारि सारनि आन्दारावहाय जानानैहाय देरबोनाय नों सासे मानसिया नाथाय नोङो दिनैनि समावहाय रन्जन दैमारि सारखौहाय जाम्बा होननानैहाय बुंनोल' बाखि बे बाथ्राखौ ससियेल मिडियाआव फोसावदो जाय मानसिखौ नोङो लिडारखौ दिनै सापर्ट खालामदों बै लिडारानो नोंसोर एनडिएफबिफोरखौहाय आसामनिफ्राय होसो होसोयै भुटान बांलादेश म्यानमारावहाय होसोनानै दोनहरदों अब्ला नोंथाङा बेसेखिनिखौहाय साननो रोंदों खोमा ना आरो नोंथाङा दि बुंबावदों जे सिमा बारायनायनि बाथ्रा दिनै सनितपुर बिश्वनाथ गहपुर हालामा जाखिनि सिमा बारायदों बे सिमाया नोंसिनि बिटिआर एकर्डनि दारैनो बारायदों आरो नोंथाङा बुंदों इउपिपिएलनि CM प्रमद बर' सारा हारसिंनो एकर्ड खालामदों मा जाम्बानि राव बेलाय इउपिपिएलआ बहा थांखो एनडिएफबि फाउन्डार रन्जन दैमारिया मानो साइन हैखो हाग्रामा महिलारिया मानो उइटनेस जाहैखो प्रमद बर' सारा हारसिं एकर्ड खालामदोंब्ला खर'आवनो जेबो गैया नामा होननानै सानदों आं दिनैनि समाव ना मोनजादों नामा मोनजाब्लाबोथ' बेबायदि जानो नाङाना नोंथांनि बुंनाय मथेब्ला आङो दिनैनि समावहाय एनडिएफबिखौनो जाम्बा होननानैहाय जोङो बुंनांगोन मानोना थगायजादों नंगौना नङा
सिगांब्लाथ' थगायजानाय नङामोन ना एनडिएफबिआ सभारेन बिदों नाथाय जोंहा स्टेटआनो गैया स्टेट जाखांनायनि उनावसो जों सभारेनखौहाय डिमान्ड खालामनो हागौमोन खनसेनो मैदेराव सोर गाखोनो रायजो राजा नोंथांमोन नैबेनि थाखायनो एनडिएफबिआसो जाम्बा जाहैबाय दिनै बुंनो थाङोब्ला दा बिथाङा साननो रोंदों खोमा ना जेलावहाय 10 बोसोर 15 बोसोर जेलाव थानानैहाय दिनैनि समाव सासेनि उनाव सासे सासेनि उनाव सासे गबोनाय बेयो सोरनि थाखाय जादों एनडिएफबि फाउन्डार रन्जन दैमारि सारआ इउपिपिएलनि सीएम आबसुनि प्रेसिडेन्ट प्रमद बर' सार आरो इउबिपिअनि दैदेनगिरिफोरजोंहाय मिहिनीश्वर बसुमतारी सारमोनजोंहाय लोगो जानानैसो नोंथांमोननि जेलाव जोबजानाय मानसिफ्रा गदों अब्ला नों माखौथो दिनैनि समाव दुग्गा बिपिएफजों थाफानानैहाय थिफुरला बाथ्रा बुंखो आंथ' नोंखौ दिनै नुबाय आदा अफ्रिनिफ्रायबो बांसिन लाजासिनासो माथो नोंथाङालाय हो दिनैनि डिजिटेल मुगायाव रावखौबो जाम्बा बानायनो दासा नादा मिथिबाय दा नोंसिनि सिमा बे सनितपुर बिश्वनाथ गफुरा बेखौबो बिटिआर एकर्डनि दारैसो सोसननो हादों बेयो बिटिसि आवबो लिरनाय दंखायो नाथाय 17 बोसोरसिमावहाय एक सेकेन्डबो बिपिएफनि सीएमआ सानजाहा सिमा बारायनायखौ खोथा बुंबोफेराखै आरो बिटिआर एकर्डखौहाय सावनो नागिरदों सानजानि मानसिफोरखौहाय सिमा बारायजानो बादों बे लिडारखौनो नों दिनैहाय इसेबां बाख्नायदों अब्ला साननानै नायदो रायजो राजाफ्राबो माबायदि एनडिएफबि बियो एनडिएफबिनिनो सुथुर खोमा बुंनो थाङोब्ला आंथ' ओरैबायदि लाजिनायबो मोनदों आरो साबजानाय मोनाखै बे बुंनाय रावखौ मिथिबाय दा बिटिआर एकर्डआव डाइरेक्ट फाइनान्सियेल सापर्ट दङ बिटिसि आवहाय लिमिटेड इकनमिक्स बे लिमिटेड इकनमिक्सखौहाय इंक्रिज खालामनो थाखायनो बिटिआर एकर्डखौ खालामदों जोङो सभारेन मोनाखै स्टेट मोनाखै इउनियन टेरिटरिबो जाहोनो जोङो होआखै भारत सरकारा दिनै नोंसोर बायदि एनडिएफबिखौहाय दाउ अमाफोर बायदि होसो होसो बुथारदों अब्ला नों बिनि सायावहाय दासिमबो गियान गैया नामा हो आदा बिनायजा जों नुबोआखै नामा नोंसोरनि बे सोलिबाय थानाय जेब्लानाखि एनडिएफबिनि सासन बै समखौ जों नुवाखै नामा आं नुबोआखै नामा दाउ अमाफोर बायदि सेंग्रा सिख्लाफोरखौहाय होसोनानैहाय जायखौनो मोनो बेखौनो बुनाय नोंसोरथ' खानानै थायो हाग्रायाव नाथाय गामिनि मानसिफ्रासो भुगिनांदों दा मोजां मोजां मास्टार प्रफेसारफोरखौहाय होसोनाय बे सोरमोन बिएलटि नङाब्ला सोरमोन बिसोरलाय हा एसे साननै हयै बाथ्राफोरखौ ससियेल मिडियायाव बुं आदा नायजाब आरो एनडिएफबि मावथि नोंथांमोनाबो नङाब्ला जाम्बाया सोर गोलैगोन एनडिएफबिफ्रानो जाम्बा गोलैगोन मिथिबाय रन्जन दैमारि सारा पाब्लिकनि अयथासारखौ नुनानैसो जेलाव जोबजानाय मानसिफोरखौ नुनानैसो बिटिआर एकर्डखौनो डाइरेक्ट फाइनान्सियेलनि खाबुखौनो लानानैहाय एग्रिमेन्ट खालामदों दा बे डाइरेक्ट फाइनान्सियेलखौहाय कमप्लिट मावफुंनो थाखाय सोर खाबु होआखै बर'जों बर' आरो हारसा हुरसाफोर बेखौ नों मिथियो नामा हा एसटि फाननानै इलेक्सनाव गेलेनायखौनो बिराद मोजां देरहादों होननानै सानदों बिपिएफ पार्टिया हारसिं गेलेगोन होननानैहाय बुंनायावसो माइनरिटि सुबुं सावथाल उराव आरो राजबंशीफ्रा बिसोरनो भट होदों बिजेपिजों जुदि गेलेयोमोनब्ला बिपिएफआबो भट मोनामोन मिथिबाय अब्ला रायजो राजाफोर आंनि बुंनाया बांद्रायबायब्ला आंखौ निमाहा हो गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि